फैबाय थानाय समाव जायागौ माने जोंनि रावा सेन्सासाव सोजायागौ माने जोंनि नाजानायखौनो थाबाय थागोन। गणतन्त्र आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय जे जोंनि बर' रावखौ दासिमबो माने सेन्सासाव सोआखै नङा होमबा। माने जोंनि बर' रावा माने माबा मोनखानाय बे मोनखानाय रावखौनो दासिमबो माने सरकारा गनायना लायाखै एबा माने सरकारा माबा माबि बिथिङाव माने नेवसिगारबाय थायो आरोना सरकारा जे नेवसिगारबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो नङा होमबा। निस्सय नोंथांमोना गोबांथार ससियेल मिडियाफोराव नुगासिनो बेजों लोगोसे दा माने बर' थुनलाइ आफाद गोबांथार दा माने नाजागासिनो दे जोंनि बर' रावखौ दासिमबो माने सेन्सासाव मानो सोना हराखै नङा होमबा। जोंनि बर' रावाबो मोनसे भारतनि गेजेराव एबा भारतावनो मोनसे बर' रावाबो मोनसे गनायजाथावना नङा होमबा गनायजाथावना बर' राव एबा लेंगुवेज बेखौ दासिमबो माने सरकारा सोआखै। जे बेनि जाहोनाव दा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोना माने गोबांथार नाजागासिनो। बेनि जाहोनाव दा मा फोरमायखो एबा मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआव लासै नायबा निस्सय बुजिगोन आरो मिथिगोन। स' नायलांदो बिदिब्ला आंनि चेनेलाव गोदान थायोब्ला साबसक्राइब एबा लाइक खालामबानो जाबाय। स' नायलांदो जय बर' हारिनि जि मोनसे सेन्सासनि खामानि जाबाय थादों आरो बेवहाय जों नुबाय जे बे सेल्फ एनुमेरेसननि जि पर्टेल बेवहाय बर' रावनि अपसन गैया। जायखौ लानानै गोबां जोंखौ सोंहरदों जे बर' थुनलाइ आफादा मा सानदों, बर'नि माहारि आफादफ्रा मा सानदों। आरो जों नुदों जे थारैनो बेयो जोबोद दुखुनांथाव जादों जे बर' रावा भारत संबिजिरनि मोनसे गनायजानाय राव, आसामनि मोनसे अफिसियेल लेंगुवेज नेक्स्ट टु दि एसामिस। नाथाय जोङो फिल खालामदों जे मालाबा समाव जोंनि रावखौ मिथिनानैबो डिफेक्ट खालामनाय बायदि जों मोनदों। दा बेखायनो जोङो रायजो राजानि जि सेन्टिमेन्ट बेखौ सनमान होनानै जों दिनै बेवहाय सावरायदों। आरो मोनसे खोथाखौ जों दिनै नोंथांमोननि गेजेरजों बुंगोन जे जि मोनसे इन्सट्राक्सन मडिउलनि जि मोनसे बुक बिजाब बिथांमोना रानदों बेयावबो इंलिश आरो एसामिस बर'नि खुनु मोनसे प्रभिजन बा बर'नि खुनु मोनसे बिजाब बिथांमोना हराखै। दा बे बेलायाव RGI सिम थांनाय जाबाय, बाथ्राखौ मिथिनाय जाबाय। नाथाय बिथांमोना बुंदों जे RGI जे बे खेबाव बियो जानाय नंला। नाथाय जों बुंदों बियो जानांगौमोन। मानो जायाखै जों बिनि थाखाय दिनै सानलायदों आरो बेवहाय जोङो सानलायनानै नुबाय जे जोङो आसाम सरकारखौ बोरै हायो जों मिथिहोगोन। जोंहा बेवहाय रायजो राजानि सेन्टिमेन्टनि बाथ्रा दङ, जोंनि रावनि मान सन्माननि बाथ्रा दङ। जों दाबि जे बर' रावा बे पर्टेलाव हाबनांगौ, दा नङा उनाव फैबाय थानायब्लाबो बियो हाबनांगौ। दा जुदि हायाब्ला बिथांमोना उनावब्लाबो सोनांगौ। आरो बेनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव दिनै जेसेबां बेवहाय लोब्बा आफादफोर ज' जादों, बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बिथांमोना जोंखौ बुंदों जे बर' थुनलाइ आफादा जि खामानि मावगोन जों जयैनो थानानै बर' थुनलाइ आफादखौ मदद खालामगोन। जेरैखि जाया जोंनि रावा जेनाखि पर्टेलनि जेनाखि राव बेवहाय हाबनांगौ आरो उननि जि सेन्सास बे सेन्सासाव जाहाथे खुनु पइन्टे बर' रावा थालाङा, बे बिथिङाव सरकारखौ जोङो गोख्रों भाबै जों मिथिहोगोन। आरो बेनि उनावहाय जोङो जोंनि मानजाथाव आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदि जोङो दिल्लीयाव थांनानैब्लाबो जों RGI खौ लोगो हमगोन आरो मानि थाखाय थालांदों आरो मानो सोनो हाया जों बेनि थाखायबो जों बिथांमोनखौ गोसोखांहोगोन। बावैनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों लोगो हमगोन आरो बिथांनो जों गोसोखां बिलाइ गथायगोन। जोंनि जेसेबां लोब्बा आफाद दङ जोङो जयैनो थांनानै जोंहादि गावनि राव, गावनि थुनलाइ, गावनि सिनायथि, गावनि थामोन्थानि फारसे मोजां मोननाय दं। गुबुन हारिया जेरै मोजां मोनो जोंबो मोजां मोनो। बेखायनो जों बिथांनि सिगाङाव जोङो दिन्थिहैगोन जे जों मा लुबैदों। आरो जोंनि मानजाथाव आफादगिरि सानै बिथांमोना जेरैबायदि बुंबाय, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, जे जोङो फैबाय थानाय समाव जायागौ माने जोंनि रावा पर्टेलाव हाबागौ माने सेन्सासाव सोजायागौ माने जोंनि नाजानायखौनो थाबाय थागोन गणतान्त्रिक भाबै। आरो बे बेलायाव जोङो गणतान्त्रिक भाबै सरकारा जाहाथे जोंनि जि लुबैनाय हास्थायनाय बेखौ सनमान होयो बेखौबो जों लुबैदों।
आरो बिनि थाखाय जों दिनै नोंथांमोननिबो मदद नागिरदों नोंथांमोना प्रेस मिडियानि सिबां बाहाय फैदों जोंनि थाखाय नोंथांमोनाबो बाथ्रा बुंनांगौ जोंनि रावनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ मानोना मोनसे रावानो जोंनि हारिनि सिनायथि जों बे रावखौ लानानैसो जों दिनैनि पदाव सफैदों बेखिनिखौनो खावलायबाय बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय